बरायनानै लाबाय आरो रायजो राजाखौ खुलुमहरनाय जाबाय। दा जों दिनै बे नब' सरनियानि केसनि सोमोन्दै बुंनो सानदों। जोङो आगोलाव बुंदोंमोन जे नब' सरनिया एमपि दारायनो हालिया, बिनि सार्टिफिकेटआ केन्सेल जाबाय। जों बे बाथ्राखौ बुंनाय जादोंमोन आरो लोगोसे नैबे दानि लेटेस्ट जानाखि हाइकर्ट अर्डार, दा बेयाव नब' सरनिया जे इन्ट्रिम मोनसे अर्डार मोनबाय, बिनि सार्टिफिकेटआ टेम्परारिलि जे बाहायजासिगोन होननानै अर्डार होनाय जाबाय। दा बिनि गेजेरजों नब' सरनिया इलेक्सन गेलेनो हासिगोन नामा, दा बे बाथ्राया दिनै बयनिबो सिगाङाव जाखादों। दा जोंनावबो गोबां प्रस्न खालामहरबाय थादों बे मा जामारखो नब' सरनिया केसआ, नब' सरनिया इलेक्सन गेलेनो मोनला होननाय, बिनि सार्टिफिकेटआ केन्सेल जाबाय होनलाय, दा मानो इलेक्सन गेलेफिननो नागिरखो, बोरै गेलेफिननायनि हाइकर्टआ अर्डार होखो? दा बे बाथ्राखौ गोबाङानो टेलिफनाव सोंहरो, मिथिनो लुबैयो। दा बे हिसाबै दिनै आङो बेयाव नोंथांमोनखौ लिंहरनानै बिनि सायाव क्लेरिफिकेसन होनो थाखाय आङो थियारि जानाय जाबाय। नंगौ, जोङो आगोलावबो जों बुंबाय थादों जे नब' सरनियानि सार्टिफिकेटआ केन्सेल जाबाय, बे इलेक्सन गेलेनो हालिया, एमपि दानजासिगोन, बे बाथ्राखौ जोङो बुंबाय थादों। नंगौ, दा बे बुंनायनि गुदियावनो जों बेखौनो क्लेरिफिकेसन होयो, मानो जों बिदि बुङामोन जे नंगौमोन, बिनि माने एमपि सार्टिफिकेट दानजाबाय, बे एमपि गेलेनो माने नमिनेसन फाइल खालाम हाला, बे बाथ्राया नंगौमोन, सैथोथारमोन। दा बोरै बोरै जाबोआ आं बेखौ एसे बुंनो सानदों जे जों फार्स्टआव 2014आवनो जोङो नब' सरनियानि बे बर' कसारि होननानै सार्टिफिकेट लानाय बेनि कपिखौ लानानै जों हाइकर्टआव केस होदों। दा बिनि केस नाम्बारा माबामोन जोंहा 2580/2014। दा जों बेयाव केस होदों हाइकर्टआव। दा बे केस होनाय लोगो लोगोनो हाइकर्टआ मोनसे इन्ट्रिम अर्डार जोंनो होदोंमोन। दा बेयाव बुंदों हाइकर्टआ, बिडि आगरवाल बिथाङा बुंदोंमोन जे "I have also perused the list of Scheduled Tribes incorporated in Central Order number 22. Prima facie, it appears to me that the Sarania is not ST." बेखौ होनदोंमोन आरोखि, सरनियाफ्रा एसटि नङा बेखौ होनदोंमोन। "Though the ST certificate had been issued to respondent number 7." Respondent number सेभेना नब' सरनिया। जुदिबा नब' सरनियानो रेसपन्डेन्ट नाम्बारनो सार्टिफिकेट इसु खालामदों, बेबो ट्राइबेल नङा, बे बर' कसारि नङा होननानै हाइकर्टआ 2014आवनो 2580 बे केस नाम्बाराव जोंनि गेजेरजों अर्डार होनाय जादोंमोन जे नब' सरनिया बर' कसारि नङा, बे एसटि नङा, सरनियाफ्रा एसटि नङा, बेबायदि सार्टिफिकेटखौ दाहो होननानै मोनसे रेस्ट्रेन्ट खालामना होदोंमोन ट्राइबेल जोंखौ। दा बे मोनसे अर्डार बे समाव जों मोनखानाय। दा मोनसे नब' सरनिया जे बर' कसारि नङा, बे ट्राइबेल नङा, बे प्रुभ जाखादों। ओमफ्राय बिनि उनाव 2018आव 1 जुन बेयाव माने डाब्लिउपिटिडिसिया मोनसे अर्डार होबावदों जे सरनियाफ्राथ' बर' कसारि सार्टिफिकेट मोनलिया, दा बिदिबा बिसोरनो अन्तत' ट्राइबेल जासान्दि बिसोरनो कसारि होनानै सार्टिफिकेट होनांगौ होननानै डाब्लिउपिटिडिसिया मोनसे अर्डार होदों जे सरनियाफ्रा एज अन नाव ट्राइबेल नङा, दा गथिखे बिसोर ट्राइबेल खालामनायनि प्रसेसा जागासिनो दङ, दा बिसोरनो ट्राइबेल जासान्दि कसारि होनानै सार्टिफिकेट होनांगौ। बे अर्डारखौ होदों 1 जुन 2018आव। दा बेयाव स्पस्त लिरखादों, सरनियाफ्रा ट्राइबेल नङा, बिसोरखौ ट्राइबेल जासान्दि कसारि होननानै सार्टिफिकेट होनांगौ होननानै बुंखानाय दङ। गथिखे गावसिनि अर्डारानो बे कन्ट्राडिक्टरि अर्डार आरो सरनियाफ्रा ट्राइबेल नङा होनना बुंनाय बेयावनो रोखा रोखा जाखादों। दा ओंखायनो जों बे अर्डारखौ लानानै जों आरोबाव केस होदों हाइकर्टआव। दा बे केस नाम्बारा 30 ओमफ्राय 2019 बिनि केस नाम्बारा। जों बे केसखौ होदों, जनकलाल बसुमतारी ओमफ्राय दावराव देख्रेब नार्जारि ओमफ्राय बे माबानि कख्लाबारिनि एनजिअ। दा जों बे मोनथाम ग्रुपजों जों होनाय जादों, जनजाति सुरक्षा मन्सनि जानानै होनाय जादों। दा बे केसखौ होनाय जाबाय। ओमफ्राय केस होनायनि उनाव हाइकर्टआ बिसार खालामबाय। बिसार खालामनानै 2023नि 28 थारिख फेब्रुवारि खालि हाइकर्टआ अर्डार होबाय। जे सरनियाफ्रा ट्राइबेल नङा, ओमफ्राय बे ट्राइबेल नङै सरनियाफोरनो बर' कसारि होनायनि खुनु रुल्स गैया, आयेन गैया। कनस्टिटिउसनेल अर्डाराव बे गोलैयाखै आरो संबिधाननि 342 आर्टिकोल 1 क्लज ओमफ्राय 2 क्लज बेबादिब्ला माने आसाम स्टेटनिफ्राय खुनु रावखौबो एसटि खालामनायनि माने पावार गैया। आरो बबेबा एसटिखौ माने मुं लानानै सोरबा एसटि नङै मानसिनो सार्टिफिकेट होनो हाया। बे हिसाबै हाइकर्टआव डाब्लिउबिडिबिसिआ बे गावसोर अर्डार होदोंमोन सरनियाफोरनो कसारि सार्टिफिकेट होनांगौ होननानै, बेखौ उइद्र' खालामना लादों। दा गथिखे बे उइद्र' खालामनाय समावनो आरोबाव बे सरनियाफोरनि इसिबां सार्टिफिकेट लानाय, कसारि होनानै बा बर' कसारि होनानै लानाय, बे इनभेलिड जादों, सोलियाखै, गासिबो सोलिया बे जाजोबदों गासिबो सेस। दा बे इनक्लुडिं नब सरनिया, नब सरनियानि केसाबो सार्टिफिकेटआबो बेयावनो इनभेलिड जाखाजोबदों आरोखि। दा गथिखे सोलिया। दा बेफोरखौ नायनानै जों बुंदों जे नब सरनिया एबार एमपि गेलेनो हालिया, बिनि सार्टिफिकेटआ केन्सेल जाबाय, रिजेक्ट जाबाय। आरो सरनियाफ्राबो माबायाबो सार्टिफिकेटआबो रिजेक्ट जाजोब्बाय। बिसोरो बे बर' कसारि एबा कसारि होनानै सार्टिफिकेट लानाय, बेजों खुनु बिसोरो सुबिदा लानो हालिया, स्कुल कलेज एडमिसन लानो हाया, मेडिकेलफोर एडमिसन लानो हालिया, बे गेस एजेन्सि, पेट्रल पाम्पनि लाइसेन्सफोर बेखौ मोननो हालिया। जों बे बाथ्राखौ बुंनो हादों, जिहेथु बिसोरनि सार्टिफिकेटआ उइद्र' जाजोब्बाय। दा बे नंगौ। आरो दा बे अर्डारखौ माने गुवाहाटि हाइकर्टनि डिभिजन बेन्सआनो होदों, डाबल बेन्स, सिंगेल बेन्स नङा, सिंगेल जाज नङा, सानै जाजनि बेन्सआ बे अर्डारखौ होदोंमोन। बे 30 2019नि जानाखि माने जों केस होनाय, बे डाबल बेन्सनि अर्डार। दा बे हिसाबै हालियामोन, नब सरनिया गेलेनो हाला। जों बे खोथाखौ लानानै नब सरनिया एबार एमपि गेलेनो हाला बेमोन। आरो बिनि बादैबो आरोबाव जोङो माने माधुरि पाटिलनि जानाखि माने केस ल', जों बेखौ नायदों आरो उकिलफ्रा जोंखौ साजेसन खालामदों जे सुप्रिम कर्टआव माधुरि पाटिलनि केसनि ल' बादिबा, बिनि अर्डार बादिब्ला बे स्क्रुटिनि कमिटियानो बे सोरबा ट्राइबेल नङै मानसिया ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै थादोंब्ला बेखौ बिजिरनानै दाननो हायो। दा बेबायदि मोनसे अर्डार दं। बेनिखायनो जोङो माधुरि पाटिलनि जायनाखि केस ल', बेखौ जों फल' खालामनानै, उकिलफोरनि एडभाइस लानानै जों ज'नो थांनानै जनता जों ज' थांनानै बे माबानाव आसाम स्टेट लेभेल एसटि एससि कमिटिनि चेयारमेन जोंहा कमलसिं नार्जारि, बिजनि एमएलए, जों बेयाव ज' थांना हैदों, जनजाति सुरक्षा मन्स जाना हैदों। आरो बेयाव जोंहा एपइन्टमेन्टखौ लानानै दोनदोंमोन जोंहा गोजोनथाव ब्रह्म, जोंमा कलेजनि, जोंमा स्कुलनि प्रिन्सिपाल। दा जों ज' थांनानै बेयाव हैनाय जादों। दा बे हैनायनि उनाव कमलसिं नार्जारिया गावनो बेखौ उनाव स्क्रुटिनि कमिटियाव प्लेस खालामनानै, स्क्रुटिनि कमिटि दानानै जे स्क्रुटिनि कमिटिया बेखौ माने बिसार खालामनाय जादों। दा बेयाव जनतानि नामावनो होनाय जादों। आरो जनतानि नामाव होनायनि खार'ना जाहैबाय जे आंनि नामाव मोनसे केस दं सुप्रिम कर्टआव नब सरनियानि एगेन्स्टैनो। दा सुप्रिम कर्टआव आंनि नामै केस दंब्ला सुप्रिम कर्टआव, दा आं जुदि स्क्रुटिनि कमिटियाव आंनि नामा जुदि थाबावनानै बायसान्स जुदि स्क्रुटिनि कमिटिया रिपर्टखौ नेगेटिभ जुदि होयोब्ला, गाज्रि होयोब्ला, जोंनि एगेन्स्ट होयोब्ला, नब सरनियानि फेभाराव जुदि होयोब्ला, अब्ला सुप्रिम कर्टनि अर्डारा, सुप्रिम कर्टनि केसा गाज्रि जागोन, गाज्रि इम्पेक्ट गोलैगोन होनलायनानै उखिला साजेसन होनायखाय जों माने जनलाल दानि नामावनो बे माने कमप्लेनखौ स्क्रुटिनि कमिटियाव नार्जारिनो, कमलसिं नार्जारि जों हैनाय जादों। आरो दा कमलसिं नार्जारिया प्रसेस खालामबाय। प्रसेस खालामनानै बिनि उनाव स्क्रुटिनि कमिटियाव माने बिनि गासैबोखौ नायजोबनाय जाबाय, नायबिजिरनाय जाबाय, नायबिजिरबाय। आरो बे समाव मन्त्रिया चन्दन ब्रह्ममोन, डाब्लिउबिडिबिसिनि मन्त्रिया। जोङो डाब्लिउबिडिबिसिनि मन्त्रि चन्दन ब्रह्मनाव जों थांलायनानै बेखौ बुंलायनानै चन्दन ब्रह्मखौ जर खालामबाय जोङो बे माने थाब थाब खामानि मावनानै बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामबाय नब सरनियाखौ, बे बाथ्राखौ जों बुंनानै होबाय। दा बे हिसाबै 2019, 2000 माने 20, बिनि गेजेरावनो गासिबो डेभेलपमेन्टआ जाखाजोब्बाय। आरो गासिबो माने नब सरनियानि जायनाखि हानि रेकर्ड, लेन्ड हल्डिं रेकर्ड, ओमफ्राय नब सरनियानि बिफानि सार्भिस रेकर्ड, बेखौ नायजोब्बाय। ओमफ्राय नब सरनियानि एडमिसन रेकर्ड नायबाय, ओमफ्राय बिनि लेगेसि डाटा नायजोब्बाय, ओमफ्राय लकेलफोरनिफ्राय जेसेबां दं बेखौ स्टेटमेन्ट लाजोब्बाय। दा बेयाव मोनबाय नब सरनिया बर' कसारि नङा। बे एखमबा सरनिया लिरो, एखमबा दास लिरो, एखमबा देखा लिरो, एखमबा सरुकस लिरो। बे हिसाबै बिनि सार्टिफिकेटआ केन्सेल जानांगौ होननानै माने स्क्रुटिनि कमिटिया रिपर्ट कालेकसन खालामनानै। माने माबानाय जाबाय, बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेलबो खालामहरनाय जाबाय। केन्सेल खालामनानै जों नुबाय जे बे माने माबा हालिया, कनफार्म जाबाय, बे इलेकसन गेले हाला। दा खिन्थु बियो हाइकर्टआव थांदों आरो जोंबो, आंबो बुंखादों आगोलावनो जे बेहाय एकमाथ्र उफाया बे हाइकर्टआव थांगोन। बियो हाइकर्टआव माने आपिल खालामहैगोन बियो। खिन्थु हाइकर्टआव थांब्लाबो बेहा लाब जानाय नङा, बे बाथ्राखौ आं आगोलाव बुंदों। दा बे हिसाबै बे हाइकर्टआव नै दाखालि थांबाय बियो, हाइकर्टआव थांनानै प्रे खालामहैबाय। हाइकर्टआव प्रे खालामनाय समाव बियो माने गोबां बाथ्रा बुंदों जे गावखौ माने मोजां स्कप होआखै, चान्स होआखै, गावनाव मोजाङै इनकुवारि खालामाखै, मोजां इनभेस्टिगेट खालामाखै, बे बाथ्रा बुंदों। आं बर' कसारिथार होनना बुंदों। दा कर्टखौ मिसलिडिं बाथ्रा होननानै बे माने बे कर्टनिफ्राय इन्ट्रिम अर्डारखौ बिनानै लादों। दा इन्ट्रिम अर्डारखौ बेनो हाइकर्टआ होनाय जाबाय। दा बे इन्ट्रिम अर्डार होनाया सिंगेल बेन्चनिफ्राय होनाय जादों, डिभिजन बेन्च नङा, बे सिंगेल बेन्च। दा साननो गोनां बाथ्रा बेनो जे दिनै नोङो आं दहाय बुंनाय बायदि जे 30/2019 जारि माने केस जों होनाय, जंगल दा होनाय, आं होनाय, ओमफ्राय माबा होनाय, कख्लाबारि होनाय, बे माने केसनि रिजाल्ट बादिबा बेयाव माने डाबल बेन्चआ होनाय सार्टिफिकेट उइद्र खालामनाय, दा बेखौ सिंगेल बेन्चआ खुनुदिन बेखौ माने माबानो नाङा, बेखौ बिनि सायाव इन्टारफेयार खालामनो हाया आरोखि, इन्टारफेयार खालामनो हाया। बेनि सायाव डाबल आरोबाव माने सिंगेल बेन्चआ मोनसे गोदान मोनसे अर्डार माने जारि खालामनो हाया। दा बेखायनो नैबे जायनाखि सिंगेल बेन्चनिफ्राय नब' सरनियानि सार्टिफिकेट केन्सेल खालामबाय, सरि, माबा खालामना होबाय, इन्ट्रिम अर्डार होननानै बेखौ सोलिथ'नो हागोन होननानै जायनाखि बुंफिनबाय, बे जिनिसा बै डाबल बेन्चआव जायनाखि अर्डार होनाय, बे अर्डार होनायखौ मा रोखोम बेखौ माने कन्ट्राडिक्ट खालामगोन, बेखौ मा रोखोम केन्सेल खालामगोन, बे जिनिसा खोब दुखुनांथाव साननांगौ बाथ्रा। दा जोंनि नुनायाव बे डाबल बेन्चआव होनाय अर्डार, बे सरनियाफ्रा ट्राइबेल नङा, सरनियाफ्रानो ट्राइबेल, माबाया गासिबो उइद्र खालामना लाजोबनाय बाथ्रा, बे अर्डारखौ नायोब्ला बे नब' सरनिया फैगौ इलेकसनावबो बे कन्टेस्ट खालामनो हाया। बेखौ नायोब्ला जिहेथु बे डाबल बेन्च होनाय अर्डारखौ सिंगेल बेन्चनि जायनाखि माबा जाज होनाय, बे खुनु बेखौ माने आरो गोदान अभार माने माबा खालामनो हाया, अर्डार खालामनो हाया आरोखि। दा दुखुनांथाव जाबाय। दा थेवबो जिहेथु बिनि सार्टिफिकेटआ इलिगेलबाबो, केन्सेल जाखाबायब्लाबो, सिकिउरिटि कमिटिया बिनि सार्टिफिकेट केन्सेल खालामना हरबायब्लाबो, दा जिहेथु बिनि जायनाखि सार्टिफिकेट केन्सेल जाखानाय, सोलिला होनखानाय, बे सोलिला होननाय सार्टिफिकेटखौनो आफादत माने बेखौनो इन्ट्रिम अर्डार होनानै सोलिथ'बाय होनना बुंनाय जादों, थारमाने बाहायथ'नो हागोन होननाय जादों जेब्ला, दा बेखौनो लानानै हयथ' एबार इलेकसनाव बियो गेलेगोन। ओमफ्राय बेखौ इलेकसन गेलेनो थाखाय स्कप होनाय जाबाय नैबे दानि हाइकर्टनि दानि इन्ट्रिम अर्डार आरोखि। दा बेखौ जों बुंनो हायो। आरो खुनु अफिसारा बोधय रिक्स लानानै बेखौ बिनि केन्डिडेटनि जाय नमिनेसन पेपार, बेखौ बोधय रावबो रिटार्निं अफिसारा केन्सेल खालामनाय नङा, बेनि माबाया एक्सेप्ट जागोन। दा जों बेखौ सानो। दा दुरभाग्य जाबाय, दुखु मोनथाव जाबाय, हाइकर्टनि अर्डारा मोजां जायाखै, बे गनायथाव नङा, जों बेखौ बुंगोन आरो बयबो बुंदों। आरो लोगोसे बे हाइकर्टनि बे अर्डारनि एगेन्स्टै जों बारा खोथा बुंब्ला कर्टआथ' जोंनि सायाव माने गाज्रि मोनसे माबानो हागौ। बे हिसाबै जों बुंनोबो हाला। आफदार जा अर्डार होबाय, जों बेखौ मानिना लानो गोनां जायो। दा थेवबो बे केसा जिथु स्टेट भार्सेस नब' कुमार सरनिया जादोंमोनथ', नब' कुमार सरनिया स्टेट गभर्नमेन्टनि एगेन्स्टै होदोंमोन। मानोना स्टेट गभर्नमेन्टआ डब्लिउबिटि बिसि ओमफ्राय स्क्रुटिनि कमिटिया बिनि सार्टिफिकेटखौ जिहेथु केन्सेल खालामहरदों, बिसोर बिनि एगेन्स्टै बे केस होदोंमोन। दा ओमफ्राय दायथ'आ जाहैबाय दा स्टेट गभर्नमेन्टनिफ्रायनो बे माने जायनाखि इन्ट्रिम अर्डार जायनाखि होदों हाइकर्टआ, बेखौ चेलेन्ज खालामफिननांगौ बिसोरो बे केसनि सायाव। आरो बिसोर बाव आरोबाव चेलेन्ज खालामफिननांगौ, बिसोरो पिटिसन होफिननांगौ। दा बे दा खबरा मोजां। आं मैया गुवाहाटियाव आं दंमोन, बेयाव खबर लानाय जादों। खबर लानायाव आं बिसिनि जायनाखि Advocate General, Assistant Advocate General, बिथांमोनजों जों जगाजग खालामनायाव मोनथिबाय जे मैयानो माबाया स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय एडभकेट जेनेरेला पिटिसनखौ फाइल खालामबाय। दा बे पिटिसनाव होदों जे नब' सरनियानि जायनाखि इन्ट्रिम अर्डार, बेखौ केन्सेल खालामफिननांगौ, जायनाखि सार्टिफिकेटखौ जायनाखि स्टे अर्डार होदों इन्ट्रिम, दा बेखौ केन्सेल खालामनांगौ, बेखौ क्वास खालामनांगौ, ओमफ्राय सेट एसाइड खालामनांगौ होननानै बिसोरो मैया मोनसे पिटिसन होबाय। मोजां बाथ्रा। दा हयथ' बे बिनि सार्टिफिकेटआ, नब' सरनियानि सार्टिफिकेट जायनाखि लानाय, इन्ट्रिम अर्डार मोननाय, बे हयथ' जिखुनु टाइमाव बेथ' आरो केन्सेल जाफिननो हागौ आरोखि। दा टाइम लानोबो हागौ। हयथ' गाबोन बे जुदि केसा गाखोयोब्ला गाबोन मा जायो बेखौ नायनांगोन। जिहेथु मैयानो बिसोर माने स्टेट गभर्नमेन्टआ होनाय जाबाय, केसखौ फाइल खालामबाय। दा गाबोन गाखोयोब्ला गाबोन मा रिजाल्ट फैयो बेखौ नेनांगोन। आरो बिनि बादै हयथ' टाइम लायोब्लाबो, बे इलेकसन गेलेखांब्लाबो, हयथ' देरहाबायब्लाबो, बे जिखुनु टाइमावनो बिनि सार्टिफिकेटआ केन्सेल जाफिनगोन आरोखि। दा जिहेथु बिसारा दिन दाबो बिसारावनो दङ। आरो बिनि जायनाखि सार्टिफिकेट, बेखौ माने जिहेथु इन्ट्रिम आफादथ' सोलिथ'नो थाखायल' बिसार जोबसान्दि बेखौल' होनदोंथ'। हिसाबै गोबाव थांनाय नङा, लास्टिं जानाय नङा। जों बेखौ दिनै रोखा माने रायजो राजानि सिगाङावबो बुंनो हायो। ओमफ्राय मोनसे बाथ्राखौ जों बुंनो हायो, नब' सरनिया गावबो बेबायदि एथ' दुरबल माबाखौ लानानै बे गावबो बे एथ' मन'बलजों बे जे इलेकसन गेलेनो साहस फैगोन, बे नङा आरोखि। एथ' मन'बल मोनगोन, बे नङा आरोखि। मानोना बिनि सार्टिफिकेटआ at any time, at any moment बिनि सार्टिफिकेटआ माने केन्सेल जाफिननो हागौ। आरो बिनि जायनाखि माबा इन्ट्रिम अर्डार सार्टिफिकेटखौ आफादाव सोलिथ'गोन होननाय बाथ्रा, बे क्वास जानो हागौ आरोखि। आरो सेट एसाइड जागोन जिखुनु टाइमावनो, जों बेखौ दिनै बुंनो हायो। थेवबो जोंहा बे केसाव जनलाल दानि नामावनो माबानो जेब्ला जोङो स्कुलनि कमिटियाव होदों, जेब्ला बिनि नामै होदों, जेब्ला दा बेबो केसखौ होनांगौ होननानै जों दाखालि आं कन्टेक्ट खालामदोंमोन, खिन्थु आंथ' कन्टेक्टआव मोनाखिसै। आं अमरसिं ब्रह्म बिथांखौ बुंहरनानै अमरसिं ब्रह्म रायज्लायदों। बे जोङो केसखौ होनांगौ, थाखा फैसा गिदिर खोथा नङा, जों जेरैखाय मेनेज खालामगोन। जों एथ' गोबाव 15 बोसोर जों जुजि जुजिनानै जों फैबाय दिनै। आरो बेयाव जों दिनै मानो थाखा फैसानि थाखाय सिन्था खालामफालाय? जों मेनेज खालामगोन जेरैबाबो। आं माबाखौ बुंहरनानै अमर सिंखौ बुंनानै अमर सिंआ रायज्लायदों जनकदाजों। ओमफ्राय जनकदाया बुंदों होनदों जे माने नैबे माबाखौ स्टेटआ मा माबा होयो, बिसोरो पिटिसन होनो हाया, बेखौ नायगोनसै होनना बुंदों। दा बिसोर पिटिसन होयो होया बेजोंबो खोथा गैया, जोंहाबो जों होनांगौ, बे बाथ्राखौ जों बुंलायदों। आरो लोगो लोगो आं एडभकेटजों, जोंनि एडभकेटजोंबो रायज्लायनाय जादों जे पिटिसन होनांगौ, द्राफ्ट खालामनानै रेडि जाखादो, जेरैखिजाया माने होनांगौ। आरो जनकआबो सहायजोब होथोंसै, थाखा फैसा खरसखौ जों बानलायलायगोन, ज' ज'नो आगोलबो मावदों जेब्ला, बे बाथ्राखौ बुंनाय जादों। बेसिम दा जेखि जाया माने ओरैनोबाबो जनकदाया मोनसे रेसपन्डेन्ट नाम्बार 8आव बे दंखायो। दा बे हिसाबै बे केसाव जोंनि उखिला प्लिडिं खालामनो हायो आरोखि, बुंनो हायो आरोखि। दा बे खिन्थु दुखुनांथाव बेनो, मोनसे खोथाखौ आं बुंनो लुबैयो जे हाइकर्टआ एथ' जे माबायदि अर्डार लिरो, माबायदि माबा खालामो जे एथ' नेग्लेक्ट जाथाव, माने नेग्लेक्ट खालामनाय बायदि बाथ्रा। दा आदा जनकनि नामखौथ' होबाय जनकलाल बसुमतारी, ओमफ्राय बिफा नाम होनाया माबा जालायबाय दानिया लखिकान्त हरकस होननानै जालायबाय आरोखि। लखिकान्त हरकसआ नब' सरनियानिसो बिफा। दा बे आरोखि। दा बेखौ मानो होखो बे माबायाव? दा बेखौ कारेक्सन खालामनांगौ आरोखि। कर्टफ्रा बिदि खालामनाया खोब नेग्लेक्ट खालामनाय बायदि जायो। आं खोब दुखु मोनदों आरोखि। बे लखिकान्त हरकसनिसो फिसाला जाबाय जोंना जनकदाया आरोखि। दा बिदि खालामनाङामोन, कारेक्सन जानांगौमोन आरोखि। बे मृगेन्द्रनाथ नार्जा माने बसुमतारी बे फैनांगौ, खिन्थु लखिकान्त हरकस बे भुल जाबाय। दा जेखि जाथों, जोङो माने बे कर्टनिफ्राय मोजां थाब रिजाल्टखौ जों मोनगोन होनना आसा खालामो। आरो जोंनि आइ आफा रायजो राजाफ्रा गोसो बायनाङा, आशिर्बाद हो, जाहाथे मोजाङै जाफुंथों, जों बेखौ आसा खालामो। बे ओमफ्राय लोगोसे दहाय जों गोबां खोथा रिपर्टारफ्रा सोंदोंमोन जे नोंसिनि गेजेराव जनजाति सुरक्षा मन्चआव बे क्रेडिट लालायनाय मानाय बाथ्रा फैदों नामा? बेबायदि बाथ्रा एसे प्रस्न जालायदों होमबा, बिदि बाथ्रा फैदों प्रस्न बिदि जा माने फैदों, खिन्थु जोंनाव क्रेडिट लानायनि बाथ्रा फैनाङा, क्रेडिटनि बाथ्रा फैनो नाङा। जोंनि थाखाय क्रेडिटआ देरसिन नङा। जाथिया बोरै माने मुक्ति मोननांगौ, जों बेखौसो साननांगौ। बे गोरिब गुन्द्रा जाथि, बे गोरिब गुन्द्रा जाथिनि थाखाय जोंनि बे 5 नं क'क्राझार लकसभा समस्थिया बेसेबांबा गिदिर इम्परटेन्ट। बेनिफ्राय जों जाम्बा जाम्थानि फिसाखौबो जों एमपि खालामहर हायो, जेरै गोरिब गुन्द्रानि दुखु सुखुखौ पार्लियामेन्टआव बुंनो हायो। दा बे खेथ्रआव बेखौ मावनांगौआव जों जुदि क्रेडिटसो नागिरलायोब्ला, आं मावदों, आं मावदों होननानै बाथ्रा जायोब्ला, बे ओमफ्राय अननायसिन जेबो जाया आरोखि, अननाय जायो बेफोरा। बेखौ जों बुंलायनाङा, मावग्राया सोर मावदों नुगासिनो दङ। दा बेफोर आरोखि। दा बिदि बाथ्राबो जादों, आं मावदों, आं मावदों होननाय बिदि जानो नाङा। दा बे फैनाय खार'ना माथ्र' बे माने क्रेडिट नांलायनाय बे फैनो नाङा। दा मावनायाथ' बयबो मावलायदों, जनजाति सुरक्षा मन्चनिफ्राय बयबो मावलायदों। मोनसे खोथा जादों मा, आं जेब्ला लोमजायो, जेलाव थायो, आं जेब्ला 3 मास जेलाव थायो, बे जेलाव थानाय समाव जोंनि गेजेराव हयथ' एसे गिनाय आरिनाय फैदों। आदा जनकआ खोब गिदोंमोन बे समाव जे गावखौबो जेलाव लांसिगोन नामा, बिदि मोनसे गिनाय फैदोंमोन। दा बे गिनाय फैनानै बे माने हेल्पलेस जादों मानसिया। बे हेल्पलेस जानाय समाव जोंनिया माने जोंहा पंकज मुसाहारि, पंकज इस्लारि, दा बिथाङा बेखौ माने। दैदेनदों। दा बेल' नङा, जोंना अमरसिं ब्रह्मआबो दैदेनदों बेखौ, जेरावखि थाङा लांदों, ट्रिटमेन्ट खालामनानै लांदों। दा बिदि जादों। दा बिनि गेजेराव दा माने नैबे जायनाखि माबा फैदों, पेपार स्टेटमेन्ट होनाय बायदिसिना, दा पेपार स्टेटमेन्ट माने होनायफ्राव जोंना आदा जनकआ माने जनजाति सुरक्षा मन्चनि प्रेसिडेन्ट हिसाबै जनजाति सुरक्षा मन्चनि मानसिखौ लानानै बियो माने स्टेटमेन्ट होनांगौमोन, बे होनाय जायाखै। दा बाहेरानि मानसिखौ जेनेबा लाना होनाय जाबाय, बे पंकज इस्लारिखौ लाना होनाय जाबाय। दा बेयाव बेयोथ' बुंलाबायनाय जाबाय, आंसो मावदों, आंसो मावदों। बेबायदि खेथ्रआव हयथ' जोंनि रिपर्टारफ्रा सानदों मा क्रेडिट लानाय फैदों नामा सानदों नामा। बिदि फैनो नाङा। बे बुंना लानाय बे भुल, बियो बिदि जाया। बे जन आरो माबायाथ' दा पंकज इस्लारियाथ' जोंनि जनजाति सुरक्षा मन्चनिबो मेम्बारबो नङा, जोंजोंबो माबा गैया। बेथ' बे अनेक समाव माबायो, बियो इलेकसन गेलेबोनाय जों बेखौ नुदों, इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट जाबोनाय नुदों। थांनाय स्टेट लिस्टआव माने माबायाव समाव इलेकसनावबो, एमएलए इलेकसनावबो सिडली समस्थिनिफ्राय बे केन्डिडेट जादों। दा बे हिसाबै दा बे राजनिथिनि माबा दं, बे बुंलाबायनो हागौ, खिन्थु जों क्रेडिट लालायनाय जोंनि गेजेराव गैया। दा दुखुआ बेल' जादों जे जोंनि माने आफादगिरिया जनजाति सुरक्षा मन्चनिनो नेथाफोरखौ, दैदेनगिरिफोरखौ, मावथिफोरखौ लाफानानै बुंनांगौमोन। बेयाव आबसुस जादों, दुखु जादों। दा बुंनो थाङोब्ला आं मावदों, आं मावदों होननाय बे लेभेलसिम बुंनोनो हाथावथाव नंखाथारा। मानो होनोब्ला बे सिकिउरिटि कमिटियाव जोङो थांनो गोनां जायो माबानाव, चन्दन ब्रह्मनाव। चन्दन ब्रह्म मन्त्रि, चन्दन ब्रह्मआ मन्त्रि जानाय हिसाबै सिकिउरिटि कमिटिखौ बे अर्डार होगोन, बे अर्डार होबासो सिकिउरिटि कमिटियाव मावगोन। दा चन्दन ब्रह्मआव थांनांगौब्लानो जोंना पंकज इस्लारिया बे सौहैया। पंकज इस्लारिया, मानोना चन्दन ब्रह्मनि एगेन्स्टनो बे केन्डिडेट जानाय, बेयाव माने बे इउडिपि जानाय बे दारायदों। दा बिनि एगेन्स्टै केन्डिडेट जानाय मानसिया चन्दन ब्रह्मआव थांब्लाबो नोङो चन्दन ब्रह्मखौ रेसपन्स होनाय नङाना, मा होनो बेखौलाय? दा गथिखे बे आं मावदों, आं मावदों होननाया बे ओरैनो बुंला लानाय बे नङा। दा जोङो बेखौ लानानै जोङो अनेकबार माबा जादों, चन्दनजोंबो जों सावरायदों, आदा जनकखौ लानानै सावरायदों। हयथ' मोनसे टाइमाव चन्दन ब्रह्मआबो आदा जनकनि सायाव मोनसे गाज्रि इमप्रेसन दंमोन, बेबो बेखौ मोनसे गाज्रि बेबहार खालामदों होननानै आं मिथिदों जे बेनाव जेब्ला माने सिकिउरिटि कमिटि माने जाहाथे माबाया कमिटिया जाहाथे थाबनो नायबिजिरनानै जाहाथे नब' सरनियानि सार्टिफिकेट केन्सेल खालामहरो, बेखौ बुंनो थाखाय नब' सरनियानि एगेन्स्टै माने माबानाव थांदोंमोन, चन्दन ब्रह्मनाव आदा जनकआ। बे समाव जनक दाखौ खोब गाज्रि बेबहार खालामदों। बे बुंदों, नों ससियेल एन्टि ससियेल मानसि, माने समाज बिरुधि मानसि, नोङो माने नोङो समाजखौ गुलुं खालामबाय नोङो, बिदि होनना रायनानै बेखौ गाज्रि बेबहार खालामनानै जों बेखौ मिथिदों। थेवबो जोङो बेखौनो लानानै, चन्दनखौ लानानै जों आरोबाव जनक दा जों ज' थांलायफिननानै आरोबाव न'आव थांनानै जों रायलायनानै ओंखाम थोंखाम जालायनानै आरोबाव बिन्था पेगु, डाब्लिउबिटि बिसिनि सेक्रेटारि बिन्था पेगुखौ लिंहरलायनानै बियो चन्दन न'आवनो जों रायलायनानै बे सिकिउरिटि कमिटियाव थाबनो जाहाथे जोंनि माबाया जायनाखि सार्टिफिकेट इसु, नब' सरनियानि जायनाखि सार्टिफिकेट बेखौ केन्सेल खालामो, बेखौ जों थाबनो माबानो थाखाय जोङो चन्दनखौ माबादों, खावलायदों। गथिखे बेयाव आं मावदों, आं मावदों बे जाया। दा जों जुदि जनजाति सुरक्षा मन्च गैयाबा चन्दननिसिम थांनो हायै अबस्थामोन जोंहा। इभेन जोङो माने जोंनि माने बे पिटिसनानो सिकिउरिटि कमिटिसिम थांना थाङामोन, बाथ्राया बे आरोखि। जों जुदि ज' मावलायाबा, बेखायनो जों ज' मावलायनांगौ, जों ज'यै थालायनानै जों मावलायनांगौ। बेयाव आं मावदों, आं मावदों होननानै क्रेडिट लालायनाय बे जाना बे खोब भुल। समस्या दाबो जोबाखै जोंहा। दा नैबे जायनाखि नब' सरनियानि माबा, बेखौ माला जोबो जों बेखौ जेरैखिया माने नोजोर होनांगौ। आरो स्टेट गभर्नमेन्टआ जायनाखि दा मावबाय, दा जों बेखौ नोजोर होनांगौ जाहाथे स्टेट गभर्नमेन्टनि जायनाखि माने पिटिसन, बे पिटिसननि गेजेरजों जों जाहाथे थाबनो रिजाल्टखौ मोनो। जों बेखौ बयबो इसोरनाव आर'ज गाबनांगौ। आरो लोगोसे मोनसे प्रब्लेम जोंहा दंबाय दा दिनै बिटिसिआव, माने जोंनि माने बिटिसि एरियायाव क'क्राझार लकसभा समस्थियाव गुबुन ट्राइबेल नङि मानसिफ्रा दिनै दारायनायनि मोनसे माबा नाम ओंखारगासिनो दङ। दा जों बेखौ बोरै होबथानो, जों बेनि थाखाय जों दिनै ज' जालायनांगौ। दा जोङो अबयसे जाय जाय मानसिनि जों नाम मोनदों, ट्राइबेल नङि मानसि एमपि जानायनि जायनाखि नाम लिस्ट ओंखारदों, दा जों बे लिस्टनि एगेन्स्टै जों बिसोरनि नामखौ जोङो अलरेडि कालेक्ट खालामदों। बिसिनि टटेल बिसोरनि माने डिटेल माने माबाखौ परिचयखौ जों नागिरदों दा, जाहाथे जोङो बिसोरखौ जाहाथे इलेकसन गेलेनायनिफ्राय बादा होनो हायो, होबथानो हायो। दा जों गथिखे जों बेफोरखौ मावनो थाखाय ज' जालायनांगौ, ज' नांलायनांगौ। दा जों बेयाव केन्दिडेट नागिरलायनानै दाय दस होलायनाय, केन्दिडेट नागिरलायनानै माने गावखौनो गाव माने गावनि केन्दिडेटखौ नस्थ' खालामनाय बे जानो नाङा। दा जोङो जुदि केन्दिडेट नागिरलायोब्ला जोंनि केन्दिडेटआ नस्थ' जायो, बेखौ जों बुजिनाया मोजां आरोखि। दा बेखिनि गथिखे आं दिनै बेखिनि प्रेस मिटखौ होनाय जाबाय। बयबो रायजो राजाफ्रा जाहाथे धोरज' लानानै थायो आरो जों धोरज' लानानै जाहाथे आसा खालामो जे नब' सरनिया एट एनि ममेन्ट बिदि कास्ट सार्टिफिकेटआ केन्सेल जागोन, जों बेखौ बिसासाव लानांगौ। हयथ' बियो एमपि जालांबायब्लाबो बायसान्सआव बेथ' मास मोनसे मोननै जिखुनु टाइमावनो बिनि सार्टिफिकेटआ केन्सेल जानांगौ, जों बेखौ आसा खालामो आरो। दा गोजोन्थों रायजोफोर, आं बयखौबो खुलुमबाय।